खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ तामुलपुराव एबिएमसुनि दुंहाव बेरेखा एभिक्सननि हेंथायै रोजा रोजा सुबुंफोरखौ लानानै एबिएमसुनि दुंहाव बेरेखा एभिक्सन बन्दनि दाबियाव गोनां जायोब्ला बिटिआर बन्द फोसावनायनि गोख्रों हुमखि एबिएमसुनि हाग्रामा महिलारी प्रमद बर' आरो नबसरनियाखौ माइनरिटिखौ लानानै राजखान्थि खालामनाङैनि गोख्रों हुमखि होदों एबिएमसुनि आफादगिरि आशराफुल इस्लामा। क'क्राझार बालागाव रांगालिखातानि सेन्ट आन्स कलेजनि सासे फरायसाखौ इनायै जिउ फोजोबनानै दोननाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांथाव जाहोदों। सेन्ट आन्स कलेजनि थाखो 10नि फरायसा चिरां जिल्ला आमथिखा खैला मैलानि थागिबि निकलास नार्जारी आरो रुपला मोसाहारिनि फिसाज्ला सानसोरां नार्जारीया लोगोफोरजों गौरां दैसायाव दुगैनो थांनायावनो हरखाबै थैनाय जाथायनि सायाव गोख्रों बिजाथाय फोरमायदों नखरनि सोद्रोमाफोरा। सानसोरां नार्जारीनि नखरनि सुबुंफोरा सानसोरां नार्जारीनि थैनायखौ गोरलैयै गनायथिना लानो हायाखै। नखरनि सोद्रोमाफोरा जाथायनि सायाव लोगोफोरानो खास्रि बिस्रि बुथारदों होननानै गोख्रों बिजाथाय फोरमायदों। क'क्राझार पुलिसआ सानसोरां नार्जारीनि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय लाना थाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला सानसोरां नार्जारीजों लोगोसे गासै सा-8 फरायसाफोरा मैया 5 आगस्ट खालाराव बेलासि समाव गौरां दैसायाव दुगैनो थांनायनि उनावनो सा-7 फरायसाफोराल' हस्टेल फारसे सफैफिनदोंमोन। नाथाय सानसोरां नार्जारीया सफैफिनाखै। नखरनि सोद्रोमाफ्रा लोगोफोरा हानजा नांनानै बुथारनायनि गोख्रों अजद दैखांदों। गावनि फिसाखौ नागिरनानै दाख्राय दाख्राय गाबदों सानसोरांनि बिमाया। थांनाय 3 आगस्टआव क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय मागुरमारियाव मोसौ सिखाव साजायनानै रजत मण्डला मेथा ब्रह्म आरो मुक्तार आलीखौ सिखाव सन्देहजों गाज्रियै बुग्लुं बुसि खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसआ हमबाय। हमजानाय सानैखौ पिंकु रय आरो कौशिक मण्डल होननानै सिनायथिनाय जादों। नाथाय जाथायनि गुबै दायनिगिरि रजत मण्डला खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसमुरि गौरां रेन्जनि हाग्रा बिफाननि गेदेर जाफुंसारनाय गौरां रेन्जनि रेन्जार आइ.सि. ललित बर'आ मिथिहोनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना सरलपारा उल्टापानि हाग्रा ओनसोलनिफ्राय हाग्रा गेजेरजों मोनानि 12 रिंगासो समाव गोख्रों संदाननायनि गेजेरजों आयेन बेरेखायै AS01 PC 2770 नंनि गंसे टाटा आल्ट्रा गारिजों लाबोबाय थानाय गोबां बिबांनि साल दंफांखौ हमनो हानाय साल दंफांनि बेसेनखौ खमैबो 3 लाख रांनि होननानै मिथिहोदों आइ.सि. ललित बर'आ। गारिखौ हमनो हायोब्लाबो ड्राइभार आरो हेन्डीमेनआ खारखोमानो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।